गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसे इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। जों दिनै इसोरखौ मोननो हानाया, बासायजानायखौ मोननो हानाया, इसोरनि खाथियाव फैनाया बियो जोंनि बोलोजों नङा, जोंनि रोंनायजों नङा, आरो जों दिनै जोंनि रोंनायजों इसोरखौ नागिरनानै जोङो मोननो हायाखै। नाथाय जों दिनै इसोरखौ मिथिनो हानाया, जिसु ख्रिस्टखौ जोङो मोननो हानाया, जिसु ख्रिस्टआ जोंखौ सायख'नायखायसो, इसोरा जोंखौ सायख'नायखायसो जोङो दिनै इसोरखौ मिथिनो हादों, जिसु ख्रिस्टखौ जोङो मोननो हादों। बेनिखायनो जखमनि बिलाइ 15 बालाब 16 सारियाव बेबादि लिरनाय दङ, जिसुनि मुङै, नोंसोरनो आंखौ सायख'वाखै, नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आरो आङो नोंसोरखौ फसंबाय। नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि, आरो आंनि मुङै नोंसोरो बिफानियाव बिनाय मानिखौ बियो नोंसोरनो होनाय बादि। बेयाव जों दिनै मोननो हाबाय, जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे बुहुमाव दङमोन, जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ आरो दाबाफोरखौ बियो बुंदोंमोन, नोंसोरो आंखौ सायख'वाखै, नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आरो फसंबाय। नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि, आरो आंनि मुङै नोंसोरो बिफानियाव बिनाय मानिखौ बियो नोंसोरनो होनाय बादि होननानै जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन। अब्ला जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय जों खोनाबाय, जों दिनै जिसु ख्रिस्टनि खाथियाव फैनो मोननाया, जिसु ख्रिस्टखौ गावनि बेक्तिगत जिबनाव आंनि बासायगिरि होननानै नाजावनाया, बियो जोंनि बोलोजों जों बेखौ मोननो हायाखै। जोंनि नागिरनायजों जों जिसु ख्रिस्टखौ जिबनाव जोङो लोगो मोनाखै। नाथाय जों दिनै जिसु ख्रिस्टखौ बेक्तिगत जिबनाव लोगो मोननाया, जिसु ख्रिस्टखौ मिथिनो हानाया, जिसु ख्रिस्ट जोंखौ सायख'नायखायसो जोङो दिनै जिसु ख्रिस्टखौ मोननो हादों। आंनि अनजाग्राफोर, बे बुहुमाव गोबां बोलोगोरा जातिफोर दङ, जायफोरा गावसोरखौ मोनसे महान जाति होननानै बुङो। थेवबो गोबां मानसिफ्रा दिनै बासायजानायखौ मोनालासे जिउ खुंनानै दङ, आरो गोबां मानसिफ्रा दिनै बासायजानायखौ मोनालासे, पापनिफ्राय निमाहाखौ मोनालासे थैनानै थांबाय। आंनि अनजाग्राफोर, नाथाय जोङो दिनै खुसि जानो नांगौ, जोङो दिनै रंजानो नांगौ। जिसु ख्रिस्टआ नोंखौ आरो आंखौ बिफानि रायजोआव दोननो थाखाय, बिफानि रायजोआव लांनो थाखाय, जोबनो गैयै जिबनखौ होनो, जोबनो गैयै गोजोननायखौ होनो, आरो गावजों लोगोसे जोंखौ बिफानि रायजोआव दोननो थाखाय नोंखौ आरो आंखौ बियो सायख'दों आरो फसंदों। जिसु ख्रिस्टनि जोंखौ दिनै सायख'नाया, जेन जोङो बिथाइ थायनो हायो। सानफ्रोमबो जिबनाव जोंनि रायज्लायनायजों, जोंनि मावनायजों, जोंनि साननायजों, जोंनि जानाय लोंनायजों, जोंनि फोथायनाय खुलुमनायजों जेन जोङो जिसु ख्रिस्टखौ जिबनाव नुजाहोनो हायो। आरो दिनै नोंनि आरो आंनि गेजेरजों जिसु ख्रिस्टखौ जोङो नुजाहोनो नांगोन। जोंनि मावनाय, फोथायनाय, खुलुमनाय गासै बिथिंजों जिसु ख्रिस्टखौ जों दिनै नुहोनो नांगोन, आरो जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्टखौ जोङो नुजाहोनो नांगोन। बेनिखायसो जिसु ख्रिस्टआ नोंखौ आरो आंखौ बिथाइ थाइजानो थाखाय बियो लुबैदों। जिसु ख्रिस्टनि लुबैनाया बेनो, सानफ्रोमबो जिबनाव जेन जोङो इसोरनि गरबनि थाखाय थांनानै थायो, आरो जोंनि गेजेरजों इसोरा, जिसु ख्रिस्टआ महिमा गोनां जायो। बेनि थाखाय जिसु ख्रिस्टआ नोंखौ आरो आंखौ फसंदों आरो सायख'दों। अब्ला जिसु ख्रिस्टआ जोंखौ बिथाइ थायनो थाखाय सायख'दोंब्ला, फै जों गासै संसारनि लुबैनायफोरखौ नागारनानै, गाज्रि साननाय मावनायफोरखौ नागारनानै
जोङो जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ जोङो नुजाहोनि जोङो फोरबोनि थाखाय जिसुनि थाखाय जोङो थांनानै थानि बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ बुंदोंमोन नोंसोरनो आंखौ सायख'वाखै नाथाय आङो नोंसोरखौ सायख'दों आरो आङो नोंसोरखौ फसंदों नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि आरो आंनि मुङै नोंसोरो बिफानियाव बिनाय मानिखौ नोंसोरो मोननाय बादि बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर सम जाबाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थांनानै थानि आरो बेक्तिगत जिबनाव जोङो जिसु ख्रिस्ट'खौ नुजाहोनि बेनि थाखायसो बे जोंखौ सायख'दों आरो फसंदों बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों जिसुनि मुङै आमेन।